जोङो नैबे लोखिजार एरिया सान्थि कमिटिनि गासै मावथि लोगो नोंथांमोन आरो खाथि खालानि नुजाफैनो हानाय जोंनि लोगो नोंथांमोन। बुंनांगौआ जोंना बेखिनिल'। 26 तारिखनि जोङो अक्ट'बर 26 तारिखनि जोङो टिकेट हरदोंमोन। जों बेखौ दिनै पस्टपन खालायनो गोनां जादों। दा बेखौ जोङो 4 तारिख नभेम्बराव जों हरनाय जागोन आरो लोगोसे 28 तारिख अक्ट'बरना 6 तारिख नभेम्बराव हरनाय जागोन। बाराया रबिबार गोलैगोन आरो नैबे 4 तारिखना सुक्रुबार। 19 तारिखनिया सोरबाफोर लांखानाय दङ। बे 19 तारिख अक्ट'बरनिखौ जोङो 31 तारिख अक्ट'बराव समबारखालि जोङो होनाय जागोन। गासै रायजो राजाखौ जों खावलायहरनाय जायोदि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनाय गामिनिफ्राय फैनाय बिथांमोना जाय मानसिया टिकेट लांदों बे टिकेटखौ 19 तारिखनिया 31आव फैथों आरो 26ना 4आव फैथों आरो 28 तारिखना 6आव फैथों। अननानै गासै जोङो कमिटि जानानै मोनफ्रोमबो गामिनिफ्राय नुजाफैनो हानाय बा नुजाफैगोन सानसे लांनो फैगोन बे बिथांमोनहा जोंनि नैबे बुंखानाय थारिख बायदि जाहाथे लोब लोब फैनानै जाहाथे सान्थिखौ आजावफैयो। जों बेखिनिखौनो बुंनानै आङो दोनथ'नाय जाबाय। खार'ना बेनो कालि फुजा सिजोन गोलैदों। बे कालि फुजानि थाखाय सप्तासे जोङो बन्द' थानो गोनां जादों। दा बिथाङाबो गुरु दं। बे गुरुआ बिथांखौ बादा होनायलाय दा बिथाङा जोंखौ कमिटिखौ खावलायदों नोंथांमोनहा मिडिया लानानै एसे फोसावदो जाहाथे नैबे बाराय मोननैखौ जाहाथे इयुनाव फावसयनानै होदो होननायखाय जोङो बे बुस्थुखौहाय जोङो फावसयनाय जादों। कालि फुजा बायनाय लोगो लोगो जोङो 31 तारिखआव जोङो हरफिननाय जागोन।